Kabar? Malah. Halo guys, Bahaygo official. So नोंथांमोना गासिबो साफा खाराब खालाम. कुरकुरि लेस लाजोब्बाय, रेडि जाजोब्बाय थांनो थाखाय. Hello everyone, welcome back to my YouTube channel. दै जोङो दिनै दिमौआव बेरायहैनो नागिरदों. बे जाबाय मामा, जोंहानि मामा सुजुमा मामा. ओमफ्राय दिनै जोङो दा बेरायहैनो थांनांगोन साथामजों. ओमफ्राय दिपायाव एसे माने थान्दा नोंसोरखौ लाहरबाय दे आङो. कुरकुरि लेस लाजोब्बाय, रेडि जाजोब्बाय थांनो थाखाय. ओमफ्राय नै फिसाया बे मोनथाम. गाइस, नै जोंहा पार्टिनि सब बुस्थु लाखाजोब्बाय. स्प्राइट लाबाय, लेस लाबाय, ओमफ्राय मा मा लाखो मिथिला, पावारबो लाबोबाय जों. दा जोङो लोंहैनोसै, जाहैनोसै. बिराद इन्जय, माने दिनै बिराद गोजोननाय मोनबाय. माने फैनानै माने फार्स्ट टाइम बेरायनो फैदों. माने जोङो नङा आरोना, आङो माने बिदि बेरायनो फैफेराखैमोन. एबार फार्स्ट टाइम नोंथांमोननो जाखिनि देखायनाय बेखौ देखायलांजोबसिगोन. नै हाथाइसालि सर्टकाट जोंनिया हेभि सालायग्राया बरिया जोंना लोगोआ. नैयासो जमा जाजोबगोन दा मानसिफोरा ना? नैयासो जायो. नै जों जायगायाव सफैबाय. जायगायाव सफैबाय जोङो. नै सानानै मोना सान हाबनाय लोगो लोगोनो नै गरानिफ्राय लाजिदों गावा इमान गुफुर गुफुर नुदों. गाहायाव थांसै आं एबार. टेस्टी, oh my god. ये देखो, ये लड़की बहुत सुंदर है. Halo guys, beयो आंनि फिसाजोनि YouTube चेनेल. बेटे नोंना मा नामलाय टाइटेला? भाइगो अफिसियेल. भाइगो अफिसियेल. स नोंथांमोना गासिबो साफा खाराब खालामनानै लादो. जाय गोदान नुदोंब्ला साफा खाराब खालामजोब. सब साफा खाराब खालामबासो फैसाफ्रा हाबोना. ओमफ्राय मनेटाइज जायो. ओमफ्राय डलार सलार खामायनो हायो. साफा खाराब खालामजोब दै लोगोफोर. नै गाइस, आंना याव साइनि जादों देलायसै नालाय. बेदर दंना गैया? गन्थङाव बेदर जादों नायदो होननाया नोङो. गन्थङाव बेदर जादोंनो. ओमफ्राय नार्सआ नायगासिनो, डक्टरा नायगासिनो. माने सिं खर' सानानै उन्दुनो हाया बिदि जायो. ओमफ्राय गगा र' मोनबाय थायो. इयो मानोना हामजोबालै, इयो थाबाबो गैया. नोंनावबो दोङो दा, इसोरनावबो दोङो, गासिनावबो दोङो नालाय. थान्दा जाबानो जायोब्रा. थान्दा जाबाय थाबानो बारायो बुस्थुआ. बबे जराव जायो बेदरालाय? माने खोबथेनो नागिरो. टनसिल बायदिब्रा, टनसिला जेरै ओरै बेदरा देरो, गोरनाया होथेनो नागिरो. इदिनो गैयानो आंनाव. गैया गाइस. गैया. रिजाला गैया. ओहै.
लोगोफोर नों ओरैनोलाय मामा लोगोफोर गैयानो गैयानो चाइनिस गैयानो मामा ना आं चाइनानिफ्राय फैनाय नङा नै मेगन खुसखौ चाइनानि चाइनिस सिख्ला मामा होनो इखो गाइस जोङो दा भिडिअ बानायनो नागिरदों रिल्स मोननैसो बानायनानै ओमफ्राय दा दसे थानानै थांसिगोन आरोना नोंथांमोना नायबाय था आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो गाइस दे जाबाय दा जासिगोन दा रील्स बना रहा है फिर ये लोग देखो गाइस नै जोङो बेलेग लकेसनाव थांनो नागिरलायबाय एसे मोनाबायबो नालाय बैथिंजा माने एसे फट' शुट खालामहैनि फट'आव एसे मोजां ओंखारो जाहैदों माने जोंना थांनो जाबाय मोनाबायबो नै फट' शुट कमप्लिट जाबाय रिल्स बानायनाय कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा जों थांनो नागिरबाय आरो माखासे बिराद मानसि दङ इथिंजा नै मामिया थान्दा बार जागासिनो बिराद थान्दा बार जागासिनो नै मालाय भिडिअ नायगासिनो फट' नायगासिनो लोगोफोर गाइस ओरैबायदि बार फैयो माने ओरैबायदि थान्दा कुल माने ना जोंनि न' खाथि मोनबाथ' फैबायानो थागौमोन आं बे माने इखो दिमु मा होनो दिमुगाव आरोना दिमु दै खाथियाव नै अयथासार बारखा माने आयु उफ माय सेट नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव बाय